खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 नोंथांमोनखौ खेबसे फरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनियाव मोजाङैनो दङ जुदि नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि लोगोफोर दिनै जों बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो मोनथिनो हागोन दि मंगलबार बारायाव मा गुबै नियमफोरखौ खालामोब्ला मोजां मंगलबार बारायखौ गुबैयै बिर हनुमाननि दिन होननानै बुंनाय जायो बेखौथ' बयबो मिन्थिखायो जों जोंनि माबादि गोसोनि साननाय हनायफ्रा फुरा जानायनि थाखाय माबायदि नियमखौ खालामनांगौ लोगोफोर भिडिअ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय नोंथांमोना बर'नि रानि 2.0 आव दिनैसो गोदानै फैसन बायदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय जाहाथे जेब्ला आं गोदान भिडिअ आपलोड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेशनखौ मोनहैनो हायो जों जेब्ला मंगलबार बारायाव लगन थायो अब्ला माबायदि जाग्रा मुवाखौ जानांगौ बेफोरनि सोमोन्दै सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ आबुङै नायजोबलांबानो जाबाय मानोना सिरिबाङै नायजोबलांबासो बेफोरनि सोमोन्दै मोनथिनो हागोन लोगोफोर मंगलबार बारायनि अनगायैबो गासै दिनफोरानो देवी देवताजों गोथौ सोमोन्दो थानाय जायो बेनिनो मंगलबार बारायखौ शास्त्र बायदियै इसोर हनुमाननि जोनोम बाराय होनना बुंनाय जायो बेखायनो बे बारायखौ इसोर हनुमाननि थाखाय जोबोर मोजां बाराय होनना मोनथि मोननाय जायो दानिया जों मोनथिना लाग्रोगोन जोंनि माबादि साननाय हनाया मंगलबार बारायखौ लगन लाखिनायनि गेजेरजों जाफुंसार मोननो हानाय जायो आरो बे मंगलबार बारायाव जों बिर हनुमानखौ फुजा खालामोब्ला माबायदि मोजां फिथाइ मोननो हायो जों बाथौ धोरोमारिफोरनि थाखायथ' ओरैनोब्लाबो मंगलबारा स्पेशल दिनखा जों बे बारायखौ जोंनि आफा बोराइ बाथौनि जोनोम सान महरै फालिनाय जाखायो इसोरखौ गुबुन गुबुन महर आरो मुङाव मख'नाय जाब्लाबो केबोल इसोरा सासेल'खा बेखौथ' जों बयबो मोनदां हाखायो श्रीमद भागवत गीतायाव इसोर श्री कृष्णआ अर्जुननो फोरमायथिलांनाय जादोंदि धोरोमखौ लानानै एना एनि हेंथा हेंसि खालामनायाबो मोनसे गिदिर पाप होनना मानोना बेयाव रोखायै मख'नाय जादोंदि इसोरा केवल सासेल' एबा मोनसेल' शक्तिजों खाजानाय जेखि धोरोमानो जाया मानो धोरोमखौ लानानै जों मुगैलायनो नाङानो बे बुहुमाव जेसेबां जिब जिबिया थांनानै दं बैफोरनि बिगोमा एबा बैफोरखौ फोथांनानै लाखिग्रा अनसायग्रा बेयो सासेल' आफा इसोर बेनिनो बुंनाय जायोदि जाय बिर हनुमाननि मुङै फुजा बावो अब्ला साहसि मोननो हानाय जायोनो जेब्ला जोंनि जिउआव एबा कुण्डलियाव मंगल ग्रहनि साया नांदोंब्ला जों मंगलबार बारायाव लगन थानांगौ होनना मोनथिनाय जायो जेब्ला जोंनि जिउ संसार जानायाव माखासे बेले बेजे फैसा थाखानि बेलायाव गुबुननो गोबां रां सुख'नो दंब्ला जेरैथिंबो फैसा खामायनायाव राहा गोथेनाय जेंनायाव गोग्लैना दंब्ला बैफोरबायदि बिथिङाव जों मंगलबार बारायखौ गोथार गोसोयै नियम खान्थिजों लगन थानानै मानिलांनो नांगौनो बुंनाय जायो जोंनि जिउआव संताननि द'स नांनानै दंब्ला गोबाव समनिफ्रायनो गथ' गथाय मोननो थाखाय आसा थिनानै फेलें जाबाय थायोब्ला खायसे बेफोरबायदि द'सफोरा मंगलबार बारायखौ लगन लाखिनानै नियम नितिजों बारहोलाङोब्ला बैफोर जेंनानिफ्राय मुक्ति मोनखांनाय जायो होननाबो मोनथि मोननाय जायो खायसेफोरा साननो हागौ मंगलबार दिनाव इसोर हनुमाननि मुङै हौवाफोराल' लगन लाखिनांगौ बा हाबा जानाय हिन्जावफ्राल' लाखिनांगौ बेबायदि नङा मंगलबार बारायाव जायखि हाबा जानाय हौवा हिन्जाव गासिबो एबा हाबा जायै हिन्जावसा एबा हौवासाफोराबो गावबा गावनि गोसोनि सिमां मिजिंफोरनि थाखाय मंगलबार बारायाव लगन थानानै इसोर हनुमानखौ फुजा बावनो हानाय जायोनो बे लगनखौ माबे समनिफ्राय लाखिनांगौ होनबा दाननि गिबि मंगलबारनिफ्रायनो लाखिजायो नाथायबा बे बारा अखाफोर गोरलैनि सम जानो नांगौनो बेनि अनगायैबो माग दान एबा बैसाग दाननि मंगलबार बाराय समाव लगन लाखिनाय एबा आबुं नियम नितिजों इसोर हनुमानखौ फुजा बावोब्ला जोंनि साननाय हनायफ्रा लासै लासै मोगथां महर मोनलांनाय जायोनो बेसेबां खेब लगन थानांगौ होनब्ला 27 मंगलबार थामहिनबा 35 मंगलबार खालि लगन लाखिना इसोर हनुमाननि मुङै फुजा बावनो हायोब्ला मोजां आइजोफोरनि बिथिङाव जेब्ला आइजोफोरा पिरियड सम अब्ला लगन लाखिनायखौ स्किप खालामबानो जाबाय जायखिजाया असुद समाव जों मंगलबार बारायाव लगन थानो नाङानो मंगलबार बारायाव माबायदि फुजा पाठ खालामनो होनब्ला बे बारायाव हनुमाननि फट' एबा महराव फुजा खालामनो हायो
जेब्ला न'आव बेफोर गैया अब्ला मन्दिराव थांनाबो फुजा हैजायो। बेखौबो बुंनाय जायोदि जेब्ला हनुमाननि मुङाव फुजा बावगोन अब्ला राम आरो सीताखौबो गोसोखांना बिसोरनि मुंखौ मख'नानै फुजा खालामनो नांगौनो। इसोर हनुमाननो मा मुवाखौ बावनो नांगौ होनब्ला गोजा गाबनि सि आरो गोजा गाबनि बिबारखौ बावनो हायोब्ला मोजां। जों समनि आंखालाव बेफोरखौ सानफ्रोमबो खालामनो हायाब्लाबो जेब्ला हनुमाननि थाखाय लगन थानो सुरु खालामगोन अब्लानिफ्राय बै इसोर हनुमाननो फुजा बावना बस्थुफोरखौ बावबानो जाबाय। जेब्ला लगननि दिना फुरा जायो अब्ला बेखौ स्किप खालामनोबो हागोन। आरो बेजों लोगोसे जेब्ला जों इसोर हनुमानखौ फुजा बावगोन अब्ला गोजा गाबनि सि जोमखौ गाननो नांगोन। जों जेब्ला लगन थागोन अब्ला फुङावनो दुगैना इसोर हनुमाननि फुजाखौ न'आवनो बावोब्ला सानजाथिं मोखां जाना फुजा स्थानखौ गोथार खालामना गोजा गाबनि सि बना हनुमाननि मुर्ति एबा महर सावगारिखौ फज'ना फुजा खालामनो हायो। जेब्ला इसोरनि मुङै भग बावनो गोसो अब्ला लड्डु एबा घिरनि भग थामहिनबा गुरनि लड्डु बेफोरखौ बावनो हानाय जायोनो। बेजों लोगोसे हनुमाननो गोजा गाबनि सिन्दुर बावनो नांथारगौनो। जेब्ला लगन लाखिनानै मोनफ्रोम 21था मंगलबार एबा 35था मंगलबाराव फुजा बावगोन अब्ला गोजा गाबनि जबा बिबारखौ बावोब्ला जोबोर मोजां। जेब्ला जों हनुमाननि मुङै फुजा बावगोन अब्ला बिनि मुङै बाथि सावोब्ला सामेलिनि थावजों सावोब्ला मोजांनो। बेनि अनगायैबो जेब्ला सामेलिनि थाव गैया अब्ला घिजोंबो बाथि सावनो हायोनो आरोना। बै आलारि बाथिखौ साखि दोननानै हनुमान चालिसानि पाठ खालामोब्ला जोबोर मोजां जायोनो। नङाब्लाबो हनुमाननि फिसा मन्त्र ओम हम हनुमते नमः बे मन्त्रखौ 100 बार होननानै फुजाखौ फोजोबनो हायोब्ला मोजां जायोनो। बुंनाय जायोदि नोंथाङा जेखौ हास्थायना लगन थाना फुजा होदोंमोन बै फुजाया फुरा महर जाजोबब्ला थामहिनबा 21था एबा 22था बा 35था मंगलबारखौ मोजाङै बिथि बिधानजों लगनखौ फुरा खालामोब्ला साननायफ्रा जाफुंनाय जायो होनना शास्त्रआव बुंनाय जायो। बेबादिनो फुङाव फुजा बावखांनायनि उनावबो मोनाबिलि समावबो हनुमाननि मुङै बाथि सावोब्ला मोजां। लगन थानाय समाव माखौ जानांगौ होनब्ला फिथाइ सामथाइ गाइखेर साहा बेफोरखौ फुंनि फुजा जोबखांना जानो लोंनो हायोनो। जेब्ला मोनाबिलिनि फुजाया जोबो अब्ला गोदै बेसादजों बानायनाय भजनखौ सेवन खालामनो नांगौनो। नाथायबा बे लगन बारायाव संख्रिजों बानायनाय मुवाखौ जानो नाङानो। हायोब्ला बे दिनखालि अवेलजों बानायनाय मुवा बेसादखौबो स्किप खालामनो हायोब्ला मोजांनो। ओरैनोब्लाबो बुंनाय जायो समबार आरो मंगलबार बे मोननै बारायाव ब्रह्मचार्य पालन खालामनो हायोब्ला जोबोर मोजां। बै मोननै बारायाव सात्विक जानाय लोंनायजों लोगोसे राव फाव बिथिङावबो गुरै माहि जानो नांगौनो आरो बिबायारि एबा हेफाजाबनि गोनांथि जानाय सुबुंनो हेफाजाब होनो हायोब्ला जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। लोगोफोर जानो हागौ नोंथांमोनाबो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मंगलबार बारायनि रहस्य गोनां खायसे नियमफोरनि सोमोन्दै मिथिनो हाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ इउसफुल मोनदों अब्ला कमेन्ट बक्सआव जै आफा बोराइ बाथौ लिरबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ हाजासे शेयार खालामलायब्लानो जाबाय। जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय।